आं थारैनो गोजोननाय मोनदों मानोना जोंनि हिन्जाव माहारिया फारफ्रोमथिंनिफ्रायबो जोङो आवगायबोगासिनो जोंनि फोरोंनाय फारसेयावनो जा बा डक्टर इन्जिनियार जेरावबो उनफिननानै थायाखै गासिबो जोंनिया माने आवगायबोगासिनो आरो आङो दा बे जोंनि बर' हारिनि सासे हिन्जाव माहारि हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समफोरावबो जोंनि हिन्जाव माहारिया माने फावसायनानै थानाय नङा आं बेखौ मिजिंथियो। बांसिन मबाइलजों माने लोब्बा थायो दा बे बेलायाव आइजो गथ' हिसाबै आङो बेखौनो बुंनो नागिरो मानोना ससियेल मिडिया बा जोङो मबाइलाव जि नांथाबनानै थानाय जोंनि इयुथफोरखौ नुहुरो जोङो मबाइल बाहायनायखौ जों बादा होनो थाङा बा बेखौ गाज्रि होननानैबो बुंनो थाङा मानोना गाज्रिजों लोगोसे मोजांबो थायो जों मोजांखौ सायख'नानै जुदि बाहायोब्ला बा मोजांनि थाखाय जोङो मबाइलखौ बाहायोबा बा ससियेल मिडियाखौ बाहायोबा बेयाव माने जोंहा बादा होनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो आङो बे चेनेलनि गेजेरजों बयखौबो इयुथफोरखौ हिन्जावसा हौवासा इयुथफोरखौ आङो खावलायनो सानो जाहाथे जोङो ससियेल मिडिया बाहायनायाव एसे सांग्रां जायो आरो जोङो मोजांखौ नाजावनानै आरो जों गाज्रिनिफ्राय जानगाराव थायो। आंनि मुङा रायनावसा दैमारि आंनि बाबानि मुङा जिपेन दैमारि आरो आइनि मुङा जान्दा दैमारि। नों बबे फरायसालियाव फरायदों? आं इउएन एकाडेमि दिमाकुसियाव फरायो। ओमफ्राय दायो मा स्ट्रिमाव लादों? आं साइन्स स्ट्रिमाव लादों। साइन्स स्ट्रिमाव लादों। बेसेबां पार्सेन्ट फैखो? 69.3। ओमफ्राय दा मा जानो सिमां दं? दा इन्जिनियार इन्जिनियारिं जागोन। लाइक अलरेडि माने काउन्सिलिंफोर जाजोब्बाय? माने आङो सुपार 50आव सेलेक्ट जादों सार। ओमफ्राय सुपार 50नि उनाव हयथ' माबा सोलायलांनो हागौ। सोलायलांनो सार।